खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां एबा गोग्गाथाव खौरां। थांनाय 1 बोसोर सिगांनो रायजो सरकारनिफ्रायनो बर'नि हारिमु बागुरुम्बा मोसानायखौ 10,000 मोसाखावरिखौ मोसाहोनानै मोनसे जारिमिन सोरजिनायनि थांखि लादोंमोन आरो थिग बेबायदिनो रायजो सरकार आरो बिटिसि सरकारनि थांखि लानाय बायदिनो फैगौ एबा बैथि दाननि 17 जानुवारि खालाराव 10,000 बर' लाइमोनफ्रा एबा बर' लाइमोननि मोसाखावरिफ्रा गुवाहाटी सुरु सजायाव मोसानानै मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। नंगौ, बे समाव फिन फोरमायबावोदि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां। फैगौ 17 जानुवारि खालाराव बर'नि हारिमु बागुरुम्बा मोसानायखौ 10,000 मोसाखावरिफोरा खौसेयै मोसानानै मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। बे बाथ्राखौ फोरमायदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नांगोनदि थांनाय समाव बिहु मोसानाय आरो झुमुर मोसानाय बेखौ गिनिस बुक रेकर्ड खालामनानै दिन्थिनो हादोंमोन। बेबायदिनो फिन आरोबाव बर'नि हारिमु बागुरुम्बा मोसानायखौ मोसाहोनानै 10,000 मोसाखावरिफोरखौ मोसाहोनानै बे समाव मोनसे जारिमिन सोरजिनायनि थांखि लादों रायजो सरकारनिफ्राय।